जों तो साइमानो जे जे निउज चैनल बा निउज पेपर जे सिमानी प्रतिवादी कलम बरक आगिनि सिमिनो अमाहाय नांनुया सियै आगिबो अलवेज माने अलरेडी वाइसा क्लोज खारि जाकसे बंनो बन्द खारि माने बंनियो जे निउज रक अमो सब समय कुबुया ते अमो बयन सोर्स दिमाने याको अमो खाइगा अमो तंगिया कारण इंडिया नि काइसा तामो इंडिया नि बिसिंगो स्टुडेन्ट्स संनो सेबा जों जे कोनो पुरा अल ओभर वर्ल्ड से स्टुडेन्ट चिनि फ्यूचर जेनेरेशन नि जों अमनो मानसु अमनो एरेस खाइनानि रखिनि बक जे सिमानि अमो बेलेना साया आर अमोनि एंति अमोहाय कोनो दिनो अंगलाक तांगे हिनबा जों साइमानो जे अमोहाय कोनो रुल्स रको क्रिखो जे रोमान स्क्रिप्ट बाय सिनानि अमोहाय खाइनानि इंडिया नि आर्टिकल नंबर 19 तंगो फ्रीडम ऑफ स्पीच एंड एक्सप्रेशन तो आ आर्टिकल बायसे देश चलवान बिना प्रतिवादी कलम ताम सिका आमबाय तो देश चलिगला आमनि बागै जे ताबुक बरक प्रतिवादी कलमावहाय सैतमानि जों डीएम साबनो डाइरेक्ट जों आंमानसुगै दङ जोंनि डीआईएसएम न हयते जों डीएम साबनो थाङै कमप्लेन दिनाय कमप्लेन रेजिस्टार खायनाय आगिनि बिनि रेकर्डस दिनाय बिनि अमनो क्लोज खायदिनि जों बनो जों डिमान्ड खायनाय तामनि बागै हिनबा बमाहायकेन बार न्यूज चैनल तांनर बतङ न्यूज चैनल कुबुइनो फुंनान बागैसे कुबुइ कगना आबाय खायमान बागैसे किन्तु बरक खाय जे सब समय अमनो पब्लिक नि बखा बिसिंग कन्फ्लिक्ट कन्फ्यूजन खाय तंगमनि अ बेलेना साया अमा हायके जे तंखचां तंनाय रुकुरंनि बिसिंग बेलेनो खाकसां yang जागो आमन बागै जों बिन बागै कमप्लेन खायनाय आं अमन बागै स्टेप नाहारि दङ तोरखे जों दिनै गोबांमा ससाइटिनि अर्गानाइजेशननि अकरा रगबाय दिनै 5टा समायनि कृष्णनगर मिटिं दङ जोंहा मिटिंआव डिसाइड खायनाय ताम खाया खायनाय साननाय बागै ते मुभमेन्ट ता कैसे हमने दाव कताला दा को कासे दङ जे त्रिपुरा बोर्ड बा सीबीएसई बोर्ड बांग्ला बा जो कक बरक सब्जेक्ट ना मा सैने हने नेनो जुदि बांग्ला बा सैनि खांखाय जे इंग्लिश मीडियम जे तंनाय सरे रो बर तो सैनान बिलाइन बेजाल बा प्रॉब्लम नाय आबर खान बम हायके खरंति सना नुरो जों तो एमने नर नुखना जों आगिन सिमबानो रोमान स्क्रिप्ट नि बागै जों डिमान्ड खाय दङ जों रोमान स्क्रिप्ट नि लगिना दङ जोंनि बुबाग्रा ते जोंनि बुबाग्रा बदल कारण जोंनि नाहार मंगाय ताम जों जे बांला जे वार्ड सैनानि आमो सुदु चिन त्रिपुरा बा वेस्ट बेंगल जरा थांगा सिमिसे सलिनाय नों अल ओवर वर्ल्ड थांगा हंकाय जतन इंग्राजी बायसे सलु ताव जे जागासे जों एडभान्स हम दङ जिन अमनो जों जिनि देश न फ्यूचर जों तेबो जाते जिनि फ्यूचर जेनेरेशन बर प्रॉब्लम तांथुं अमो खाय दङ अमो खायके जुदि ताबु बर अमो खाय दङ जिनि बरक न सकुंनानि बागै बर ट्राई खाय दङ ते जे अजा त्रिपुरा परि दंनाय अजा सुदु सैना त दिनि वानसा बर मा सैनाय त्रिपुरा सर मा सैनाय जतन बागैनो प्रॉब्लम नाय फ्यूचर नि बागै जों जरा फादार पढ़ना थांनाय जों अमनो प्रॉब्लम नुखा जरा बांला मीडियम पढ़नाय रक जरा इंग्लिश मीडियम पढ़नाय फानसे फादार थांगा हंगा पढ़नानि बुजिनानि बेजालनो थांगो इंग्लिश बेंग मानि बागै ता चिनर फन नायदि काक्षा बांला बैकग्राउंड न पढ़ियै एसे कॉलेज रक इंग्लिश बेमा पढ़िखांगा पर बेलनो प्रॉब्लम नि थांगो ता आमनो सरकार रकमन हायनो खायना नांगो जे जाते केबुनि प्रॉब्लम नि बागै जेहेतु चिनि ताबुनि सरकार मोदी सरकार बसाव सबका साथ सबका विकास इंगे जतनि काहामान सुना नांनाय सुदु अर कयजननि जे वाक मुजुमा खाय दङ बाय आमो खाय दङ सो आमन बागै बरक जेसेबां साइथन थं जों चिनि जे खायते जों खायथानाय जे जों जे खायना नांमानि जे काहाम बरकनि बागै जों आम डिमान्ड खाय ते कैसे जे पेपर नि कक जे थां सालायगासिनो अबनो पेपर नि नुगै गोबां मा त्रिपुरा सोलोंनाय हयतो बा सिनाय नुनाय महलबो अबनो ति बिलाइन वाना लायजाक किरि लायजाक जुदि आबा हानो तमुंनो जे पेपर सिमा हानो आबा हानो याप्रि सेजाना थांगि दङ काय अबरनो कासुना बागै बम हाया प्रिसाने बस जों नादि अब जे पेपर सिमाने आंबो मानखा आरो सैजागो जे जरा रोमान स्क्रिप्ट बाय सिकांगन न एफआईआर खायजने रोमान स्क्रिप्ट बाय एफआईआर खायजने हिनि साका माने आम बरनि नियम बायदिक लायक बरनि ताम रुल्स एंड रेगुलेशन बायदिक लायक आम तो जों साइमेया ख किन्तु आम हाय तंगै माया ते आम हाय जरा डिसिजन ना हाने रक जरा सैने रक ते चिनि पब्लिक नि बुखाव जरा आम हाय रंग मेसेज रहने रक बंगनो जों अमनो सानमो जोङो जाते अमा हाय ताखलायदि जों नंनि बागै स्टेप नाहारि दङ ते जरा स्टुडेन्ट्स संनो साबो नरक तावाना दि जों नंनि बागै जों जरा अकरा दंनाय रक आनसलाय बनो जरा अकरा दंनाय चिनि बरक जतनो अमनो बागै स्टेप नाहारि सामु खायना नाय दङ जों हायनाय सालो अमन बागै आं गवर्नर बाबो मालायनाय बबाय अलरेडी कक सालायजांनो बदिनो थानाय साइमियाखौ जों टीआईएसए बुंगै आगिनि गवर्नर नि सोलाय ताबुनि गवर्नर बेलेनो सामु खायनाय जों नुजागौ बनो जागाराव थाङो नर मिडियानि हयतो नुखना so जों अमन बागै जों देशे सामु स्टेप खायना नांगोन जों खायनाय अमन बागै न तावाना जों दंनाय